14 नं चिरां दुवार बे आफाबो UPPL बुथ सन्मिलन हाबाफारिखौ खुंफुंबाय। दासान्दि UPPL राजखान्थि हान्जाया बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला आरो मोनफ्रोमबो बियाबाव बुथ सन्मिलन हाबाफारि एबा बुथ कमिटिनि मावथिफोरजों लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनै 14 नं चिरांदुवार बियाबावबो बियाबनि सिङाव थानाय थाइखाझरा ओनसोलनि रायन' गेलेग्रा फोथाराव बुथ कमिटिफोरनि बिबानगिरिफोरनि लोब लोब नुजाथिनायनि गेजेरजों जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन बिटिआर सोरखारनि बुंथिगिरि कातिराम बर', रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, इएम रनजित बसुमतारी, बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म, एमसिएलए माधब छेत्री आरो इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म, बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी आरो 14 नं चिरांदुवार बियाबनि ब्लक आफादगिरि बिरदाव मुसाहारिजों लोगोसे 14 नं चिरांदुवार बियाबनि इउपिपिएलनि बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनहा। 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जोंहा 14 नं चिरांदुवार समस्थिनि सिङाव जोंहा बुथ सन्मेलन मोनसे हाबाफारिया जोबनानै थांबाय। आरो बे हाबाफारियाव जोंहा आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंनि इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि, रायजो सभानि एमपि मानगोनां रोनगोरा नार्जारी बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे बिटिसि सरकारनि जोंहा बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङाबो बाहागो लाफैदों। आरो जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थिनि जोंहा एमसिएलए, लोगोसे बिटिसिनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङाबो बाहाय बाहागो लाफैदों। लोगोसे जोंहा मोनसे समनि आसामनि मन्थ्रि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङाबो बाहाय बाहागो लाफैदों। मोनसे समनि बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा बाहाय बाहागो लाफैदों। जोंनि इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि माधब चन्द्र छेत्री बिथाङा बाहाय बाहागो लाफैदों। जोंनि लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैदों। आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासियो। आं बेखौनो मिजिं खालामो, जोंहा बुथ सन्मेलननि गेजेरजों जोंहा गुदिनिफ्राय जों माबोरै खामानि मावनांगौ, फैबाय थानाय समाव जोंनि बिसायख'थियाव जों माबायदि देरहासार जानांगौ, जोंनि दावहाखौ जों माबोरै देरहासार खालामनांगौ, बिनि गासैबो रणकौसलखौ दिनैहाय सावरायनाय जादों। आरो जोंनि दैदेनगिरिफोरनो बेबायदि बाथ्राखौ बिथांमोना निस्सय जोंनो फोरमायलांदों। आं बिथांमोननो साबायखर जासिदों। आरो आं मिजिं खालामो, जोंहा नैबे 14 नं चिरांदुवार समस्थियाव खुनु अपजिसन पार्टिनि बाहाय रल निस्सय गैला। गुबुन गुबुन दोलोआ बाहाय खुनु इलेक्सनाव देरहानायनि खुनु बाहाय खामानि मावनो हाला। जोंनो इउपिपिएल दोलोआनो 14 नं चिरांदुवार समस्थियाव 100% देरहानाया खाथां जागोन। आरो जोङो जोंनि 40था समस्थियाव जोङो 25निफ्राय 30था बांसिन भट मोननानै आरोबाव जोंहा प्रमद बर'आनो बिटिसिनि आरोबाव गाहाय खुंगिरि जागोन, बेखौ जों फोथायदों। आसा मिजिं खालामो, फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गावनि गोसो मोदोम जिउ होनानै गावनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे जोंनि जायखियानो जायाथों बिजाथिया बिथांमोननो भटखौ होगोन, आं बेखौ मिजिं खालामो। मोनफ्रोमबो समस्थियाव बेबायदि बुथ सन्मिलन हाबाफारि बे समाव खुंफुंबाय थानाय जों नुनो मोननाय जादों। आसलथे थांखिया मा? थांखिया इउपिपिएलखौ एखेबारे रुट लेभेलाव गोख्रों खालामनाय। दिनैहाय 14 चिरां, 14 नं चिरां दुवार्सनि बुथ कमिटिफोरनि मेम्बारफोरखौ लानानै जोङो मोनसे बुथ कमिटि मिटिं लिंदों, बुथ सन्मिलन। बेवहाय 2600निबो बारा जोंनि बुथ लेभेलनि वार्कारफोर, मावथिफोर बेवहाय ज' जादों। ओंथिया जाबाय मा, मोनफ्रोमबो बुथ कमिटि लेभेलाव जोंनि वार्कारफ्रा एखेबारे रेडि जाबाय फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय। रायजोफोरजों बोरै रायलायनांगौ, मा खामानि मावनांगौ, बोरै थांनांगौ, बोरै थांनाङा, बे गासै बाथ्राफोरखौ जों दिनै टेकनिकेलि जों बेखौ सावरायलायदों। आरो बिराद मोजां जालांबाय, बयबो फुरथि। आरो मोनसे बाथ्राया स्पस्त जाबाय मा, 14 चिराङाव आरोबाव इउपिपिएलनिनो एबार देरहासार जागोन। बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि मुडफोरखौ माबायदि थासारियाव मोनो? मुल खोथाया जाबाय, रायजो राजाफ्रा गासिबो नुनानै दङ जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसि ओनसोलाव गोजोन थासारि फैदों, जौगानायनि खामानि जागासिनो दङ। दा गावजों गाव बुलाय सोलाय गैला, मिनि खुसि बयबो रायजो जानो हायो। बेखौ लुबैनानै, दिनै जौगानायखौ नुनानै, सान्थि गोजोनखौ लुबैनानै, आरोबाव बिथांनि दैदेननायावनो गोजोन थासारिखौ हास्थायनानै जाहाथे मोजां सरखार मोनो, बे हास्थायनाया दङ। ओंखायनो आथिखालाव रायजो राजाफोरनि गोसोआ खोब मोजां। आरो जोंनि वार्कारफ्रा जेरैबायदि मोनसे खामानि लानानै मावगासिनो दङ, बेखौ नायोबा रायजोजों आरो जोंनि वार्कारफोरजों, रायजो आरो जोंनि इउपिपिएलनि मावथिफोरजों जेरैबायदि जोंहा जगाजग दङ, बेवहाय रायजो राजाफ्रा गोजोनैनो जों नुदों। आरो एबार जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो भट होगोन। बिपिएफ आरो इउपिपिएलनि, बिपिएफ आरो बिजेपिनि अनगायै जा गोदानै जोनोम जानाय एजिपि राजखान्थि हान्जा अनजालि दैमारि बायदि, दा बियो प्रब्लेमफोर जागोन नामा, फेक्टरफोर जागोन नामा? राजनिथियाव गोदान गोजाम जायखिजाया राजनिथि हान्जायानो सोरबा भट गेलेयोबा बे फेक्टरानो जायो। बेवहाय खम बेसि सोरबा जागोन, बेवहाय आङो बे फेक्टर नङा अमुगा फेक्टरसो बिदि बुंनो लुबैया। बिथांमोनाबो जुदि नैबे 14 चिराङाव जुदि सोरबाया गेलेयोबा बेथ' 10 जनसोखौ बोलांगोन। गथिखे जोंथ' UPPL हिसाबै लुबैनाय नङा जे 10 जना बेनाव थांथों। थ' गथिखे 10 जन मोननायाबो मोनसे फेक्टर। दा गथिखे बेवहाय जेबो बुंनांगौ खोथा गैया। खोथाया जाबाय मा, आथिखालाव बिराद गोजोन थासारिखाय बयबो राजनिथि हान्जाया गोजोनै खामानि मावनायनि सुबिदा मोनबाय, जि सुबिदायानाखि BPFनि दिनाव गैयामोन। दिनै UPPLनि दिनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार, दिनै बे 5 बोसोराव बे परिबेसखौ मोनबाय। गथिखे रायजोफ्रा बे बाथ्राखौ बुजिदों। गथिखे रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदों, सान्थि गोजोना थाबाय थाथों, मोजां सरकारा थाबाय थाथों। ओंखायनो UPPLनो जोंनो भट होनांगौ।